आं दिनै मोनसे इम्पर्टेन्ट टपिक लानानै फैदों। बे टपिकआनो जाहैबाय आथिखालसिम BSc एकर्डनिफ्राय टु BTR एकर्डसिम बर'फोरनि गेजेराव आलादा हादोर थामहिनबा सेपारेट स्टेट अफ बड'स नि जे आइडियोल'जि फिल'सफिखौ लानानै दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि फोरोंलांनाय बानि बोसोनथिफोरखौ लाखिनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बै समनि UTNLF बिनय खुंगुरमोन देरहासार मुसारिमोननि दिननिफ्राय दिनैसिम बर'फ्रा आलादा हादोर मोननो थाखाय बेसेबांबा रोजा रोजा सुबुंफ्रा गाव गावनि जिउखौ सेक्रिफाइस खालामबोबाय। थेवब्लाबो जोंनि जि डेस्टिनेशन थामहिनबा जोबथा माइल खुन्थि बेखौ जों मोनहैनो हायाखै। जाय बड'लेण्ड हांगामाखौ लानानै गोबां बर'फ्रानो सोरबाया मन्त्रि MLA चिफ EM MCLA चेयारमेन बायदिसिना जानानै गेदेर गोलाव दोहोनि थामहिनबा राजखान्थिनि गादियाव थांबाय। नाथाय बे बड'लेण्ड सोदोबजोंनो बा दुलाराय बर' फरायसा आफादनि जि नाजानायनि जोहै बड'लेण्ड हांगामाया गोख्रोंनिफ्राय गोख्रों जाबोदोंमोन आरो बै समाव BLTनि दैदेननायावबो एबसुआनो गोबां गोहोम खोख्लैदोंमोन आरो एबसुआनो इनडाइरेक्टलि बिफाव लाबोनानै आलादा बड'लेण्ड हादोरनि हांगामाखौ BLTनि दिनावबो गोख्रों फारसे दावगानायाव मदद खालामदोंमोन। बेखौ नोजोर बोनानै आथिखालाव NDFBनि मोनब्रै हानजा रन्जन दैमारि, धीरेन बर', गबिन्द बिसावरायग्रा फेरेंगामोननि ग्रुप जथायै लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि सानै सिगनेटरि सागानगिरि लरेन्स आरो प्रमदनि सिगनेचार साइन होनायनि जोहै BTR एकर्डआव माखासे मानि दफाजों लोगोसे बर'फोरनि थाखाय बा बर'फोरनि थामोनथाखौ रैखाथि होनो थाखाय गोबां जों दफा मोनबोदों। नाथाय बे दफायानो आयेन नङा। बे दफाफोरखौ आयेनाव इमप्लिमेन्टेसन खालामनायनि गोनांथि दङ। गोबां मानसियानो गोरोन्थि बुजिनो हागौ। BTR मोनसे रादाय। बे रादायखौ जोङो आयेनाव महर होनोब्ला जोङो लकेल आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टजों बडिया बेखौ आयेनाव महर होनानै बेखौ मोगथांफोराव खामानि मावनो नाजानांगौ। नाथाय बेखौ नोजोर होना नायोब्ला आथिखालाव जोंनि BTC गभर्नमेन्ट, आसाम गभर्नमेन्ट आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ BTR एकर्डनि सायाव बिथां अमित शाहया नर्थ इस्टार्न प्रब्लेम विल बी सल्भ उइथिन 2014 होननानै बुंबाय थादोंब्लाबो रोखायै BTR एकर्डखौ बबे अक्ट' बबे खालारनि गेजेराव जोङो क्लियारिफाइड जागोन बा BTRनि माखासे दफाफोरजों फैफानाय फसंथानफ्रा लुजागोन आरो BTRनि माखासे दफाफोरा आयेनाव फरमेसन जागोन बेखौ जोङो आथिखालाव बर'फ्रा बा आथिखालनि जि बर'नि थासारि बे थासारिया नेनो हायै मोनसे गावजों गाव गुलुं गुजुं बा गोरोन्थि बुजिलायनायनि गेजेराव आथिखालाव BTR दफानि माखासे दफाफ्रा थाबैनो इमप्लिमेन्टेसन जायैनि जाउनाव माखासे सुबुंफ्रा आथिखालाव सेपारेट स्टेट अफ बड'सनि गोनांथिखौ साननानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो सिगनेटरि होग्रा आफादफ्रा बे बड'लेण्डनि हांगामाखौ दोनथ'दोंब्लाबो नाथाय माखासे सुबुंफ्रा बे एकर्डनि जोहैदि बर'फ्रा माबा मोनसे मोजां फिथाइ थायगोन बेखौ गोरलैयै लानायखौ जों नुनो मोनाखै। बे बिथिङाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बिथां दिपेन बर'आ जाबादि खामानि मावगासिनो दङ बेखौ जों बाख्नायनांगोन। नाथाय स्पेसियेलि दा BTR एकर्डनि थाखाय बिथां प्रमदनि सरकारा जाबादि हाबाफारि लानांगौमोन आसाम सरकारखौ बेखौ एकआव फरमेसन खालामनानै BTRनि माखासे दफाफोरखौ आयेनाव महर होनो थाखाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टखौ नारसिननांगौ बे नारसिननायखौ जों नुनो मोनाखै। बेबादिनो आसामाव गोबां एकर्ड जालांबाय दङ नाथाय माखासे एकर्डफ्रा नामावल' एग्रिमेन्ट जाबोदों नाथाय बेफोरो आयेनाव फरमेसन मोनाखै। बुंनो थाङोब्ला आसाम एकर्ड आसामाव थानाय गुबुनारिफोरखौ होखारनो थाखाय मोनसे समाव एसामिस स्टुडेन्ट इउनियनफ्रा अल आसाम एसामिस स्टुडेन्ट इउनियनफ्रा बे एग्रिमेन्टखौ प्रफुल्ल महन दिननाव खालामनाय जादोंमोन। नाथाय आसाम एकर्डनि माखासे दफाफ्रा आथिखालसिमहालागै
बेयो साक्सेस बा क्लियारिफाइड जायाखै। बेखौ नोजोर होना नायोब्ला आथिखालाव जोंनि बिटिआरनि दफाजों माखासे मोनबोनाय फसंथानफ्रा माबायदि गायसनजागोन आरो बे फसंथानखौ गायसननांगौब्ला जोंनि गादियाव थानाय बा सिगनेटरिफ्रा माबायदि हाबा मावनांगोन बे हाबा मावनायखौ जों नुनो मोनाखै। दा बिनि जाहोनाव आथिखालाव गाबोन 8 आगष्ट 2022 जन्तर मन्तराव बनसुआ सेपारेटेड बड'लेण्डनि थाखाय हांगामा खालामनो थांगासिनो दं आरो बिथांमोना आथिखालाव दिल्लीयाव दंहैयो आरो गाबोन बिथांमोना जन्तर मन्तराव सेपारेटेड बा आलादा बड'लेण्ड हादोर सोरजिनायनि जि बिथांखि गावसिनि बनसुनि बे बिथांखिखौ बिथांमोना हांगामानि गेजेरजों बा मास रिभलिउसन दिन्थिनायनि बा मास रेलि दिन्थिनायनि जै बेफोर हाबाफारिखौ लागोन आरो थिग बे एखे समावनो बिटिआरनि दफाफोरखौ मावफुंनायाव लेहेम जानायनि थाखाय दिपेन बर'नि दैदेननायाव सागान होगिरिफोरजों लोगोसे 12 सा सुबुंफ्रा बिटिआरनि दफाफोरखौ थाबैनो मावफुंनायनि हाबाफारिखौ लानो थाखाय बिथांमोना गाबोन दिल्ली फारसे रवाना होगोन आरो बिथांमोना बिटिआरनि दफाफोरखौ थाबैनो मावफुंनांगौनि खोथाखौनो थोंजोङै बेस खालामनानै बिथांमोना भारत सरकारजों सावरायनाय जागोन। बे सावरायनायाव माबादि फिथाइ थायगोन बेखौ जोङो माखासे फोसाव बिजोंनि जयै जों मिथिगोन। मिजिंथियो दुलाराय बर' फरायसा आफादनि आथिखालनि दिपेन बर'नि दैदेननायाव जा इनिशिएटिभ लादों बे इनिशिएटिभ लानाय हाबाफारिखौ जों बाख्नायनांगोन। स्पेसियेलि दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिथां प्रमद बर' आरो लरेन्स इस्लारि मोना सागानगिरि महरै दङमोन, नाथाय बिथांमोना आसाम गभर्नमेन्टआव माखासे सागानगिरिफ्रा दंहैयो, नाथाय माखासेफ्रा बिटिआर सरकाराव सामिल जानानै दङ। नाथाय बिटिआर गभर्नमेन्टआबो बेखौ गावनि सरकारनिफ्राय माबादि बिटिआरनि दफाफोरखौ मावफुंनांगौ बा मावफुंनो आसाम गभर्नमेन्टखौ बिल पास खालामनो थाखाय बेखौ आइनाव फरमेसन खालामनो थाखाय लकेल एन्ड सेन्ट्रेल गभर्नमेन्टखौ नारसिननांगौ, बे नारसिननायखौ जों थोंजोङै नुनो मोनाखै। बिनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जा हाबाफारि लादों बे खोब बाख्नायथावना हाबाफारि होननानै जों बुंनांगोन। दुलाराय बर' फरायसा आफादनि नाजानायाव मैखोमै सेपारेटेड बड'नि हांगामाया बै समावबो जाबोबाय थादोंमोन आरो इयुनाव बे हाबाफारिया जागोन बिनि थिपाइसनखौ जों नुनो मोनो। मिजिंथियो गाबोन सिमहालागै बिटिआरनि माखासे दफाफोरखौ मावफुंनाया हाबाफारिया सावरायलागोन आरो बे सावरायनायाव मोजां फिथाइ थायगोन होननानै जों मिजिंथि लानो हायो। आरो बे सावरायनायाव मोजां फिथाइखौ थायहोनायाव माखासे बर'नि इन्टेलेक्सुयेलफोर थामहिनबा जायफ्रा आथिखालाव सेपारेटेड बड'सनि थाखाय हांगामा खालामबाय दं, बनसु आरो स्पेसियेलि दावराव देख्रेब आरो सानसुमा खुंगुर बैसुमुतारि आरो गोबां गार्जेनफ्रा बड'नि गार्जेनफ्रा बा मेच्युर्ड पलिटिकेल लिडारफ्रा सेपारेटेड नङाब्लादि बर'नि जि हप एन्ड एसपिरेसन साननाय हनायफ्रा जेरै जाफुंनाय नङा बेखौ नोजोर बोनानै आथिखालाव राजखान्थि भाबै दाजानाय बनसुआ दिल्लीयाव दंहैखासै आरो बिथांमोना गाबोननि जै आलादा बड'लेण्ड सोरजिनायनि माखासे बिथांमोननि गावसिनि दाबि दावाखौ भारत सरकारनो गथायगोन होननानै जों मिथिनो मोन्दों। नाथाय बे बिथिङाव आथिखालाव ससियेल मिडियायाव गोबां सुबुङानो सोरबा बनसुखौ जावनाय नुदों, सोरबा दुलाराय बर' फरायसा आरो सागानगिरिफोरखौ ससियेल मिडियायाव बायदि किसिमनि गनायथावना आरो गनायथावै माखासे कमेन्टफोर अपिनियन होलायनानै गावजों गाव दान्थे बिदान्थे जालायबाय थायो। बियो खोब कनस्ट्राक्टिभ जानायनि गोनांथि दं। मानोना रावबो हारसिङै सेपारेटेड बड'स थामहिनबा आलादा बड'लेण्ड रायजोखौ सोरबा दुलाराय बर' फरायसा, सोरबा बनसु बा बबेबा मोनसे अर्गेनाइजेसनाल' दुलाराय बर' जाथिनि थाखाय आलादा हादोरखौ लाबोनानै होफैनांगौ बे नङा। आलादा हादोरखौ एक्सेप्ट खालामनांगौब्ला जोङो आलादा हादोरखौ मोननो नांगौब्ला जों साफ्रोमबो बर'फोरनि थै आरो गोलोमदैनि गोनांथि दङ। नाथाय बे आलादा बड'लेण्डखौ जोङो माहाजोन जानायनि बा EM चिफ MCLA जानानै गावनि जिउखौ एस्टाब्लिश खालामनायखौल' टारगेट खालामनानै जों लाबाय थायोब्ला जोंदि आलादा हादोर मोनगोन बेखौ जोङो सिमाङावबो साननो हाया। बेनिखायनो जोंनि दैदेनगिरिफ्रा खोब कनस्ट्राक्टिभ माइन्डजों आलादा हादोरखौ सोरजिनो नाजायो
फारसेथिं आथिखालाव मोनसे एग्रिमेन्ट जानानै थांबाय बावैसो, नाथाय बे एग्रिमेन्टखौ जाबादि टाइम बाइन्डिं खालामना होदोंमोन सावरायग्राफोरनि गेजेराव, नाथाय माखासे कर'ना बेरामखौ जोङो दादेरनानै बे बिटिआरनि दफाफोरनि लेहेम जानायनि खोथाखौ बुंबाय थानो नाजायो। बियो गनायथावना नङा होननानै आं सानो। मानो होनना बुङोब्ला कर'ना बेरामनि गेजेरावनो लाख लाख सुबुं थानाय बा कौटि सुबुं थानाय, दा बे बिटिआरावबो बिटिसि इलेक्सन जानानै थांबाय कर'नानि गेजेरावबो, आरो आसामावबो आसाम एसेम्ब्लिनि बा आसाम सरकार दानायनि जिथु हाबाफारि बे इलेक्सना जानानै थांबाय। बेखौ नायोब्ला जोंनि बिटिआरनि दफाफोरखौबो 6 दाननि गेजेराव मावफुंनायखौ जोङो हाया होननानै सानोब्लाबो आथिखालाव दिनै बिटिआर गभर्नमेन्टनि बा बिटिआर जिथु सुक्ति रादाय खानाय बियो 3 बोसोराव जानो थांगासिनो दङ। बे 3 बोसोरावबो बिटिआरनि दफाफ्रा जाबादि साक्सेस जानांगौमोन बा आयेनाव महर मोननांगौमोन, दा बियो खालि जोंनि मेम'रेन्डाम अफ आन्डारस्टेन्डिंल' जानानै थाबाय थायोब्ला बे जानाय नङा। दा बेखौ जोङो आयेनाव फरमेसन खालामनो थाखाय दुलाराय बर' फरायसाफ्रा दा जि जिउयै माहामै नाजादों बेखौ जों मस्टलि वेलकाम खालामनांगोन। फारसेथिं बे दफाफोरजों फैफानाय माखासे फसंथानफ्रा जोंनि ओनसोलाव गायसनजायोब्ला जों मोनसे समाव आलादा बड'लेण्ड हादरखौ मोनहैनायावबो बियो मोनसे खोब दावगानाय जानानै थागोन। मानोना आथिखालाव जोंहा हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव माखासे कोर्ट कासारि, डिसि अफिस, ब्लक अफिस, सार्कल अफिस माखासे जोंहा कनस्ट्राक्टेड बा बानायखाबाय, आरो बेबायदिनो आथिखालाव बिटिआरनि जोहैबो माखासे फसंथानफ्रा जुदि फुलि एस्टाब्लिश जायोब्ला आरो बिटिआरनि दफाफोरखौ जोङो मावफुंजोबनानै जों लानो हायोब्ला बे जोंनि थाखाय खोब देरहासारनाय होननानै जों बुंनांगोन। नाथाय आथिखालाव गादियाव थानाय बिथां प्रमद बर'आ जाबादि हाबाफारि लानांगौमोन, बिथांमोना स्किम आरो माखासे बेसादफोर राननायावल' मुखुब जानानै थाबाय थानायखौ नुदों, आरो माखासे मुंख्लंनि थै आरो गोलोमदै जों जि मोननाय बिटिआर, बे बिटिआरखौ सनमान होनायनि गोनांथि दङ। मानोना सासे नङा सानै नङा रोजा रोजा बर' सुबुङा बे बिटिआरनि थाखाय थै बावनानै दिनै बे 3थि खोलोबनि मोनसे एग्रिमेन्ट जादों। बे एग्रिमेन्टनि दफाफ्रा थाबैनो मावफुंजानांगौ, आरो बे मावफुंनायाव माखासे बर'नि दैदेनगिरि लोगोसे पलिटिकेल नन पलिटिकेल अर्गेनाइजेसनफोराबो मदद होनांगौ होननानै आं सानो। मानोना बेखौ सोरबा सरकाराव थानाय सुबुङाल' बा सागानगिरिफ्राल' थोंजोङै मावफुंनो हागोन बे नङा। स्पेसियेलि सागानगिरिफ्रा मोनसे गिलिर बिबान दं, मानोना बिथांमोननि नाजानायावनो बे एकर्डआ जाबाय, जेला बिथांमोना खोब गोख्रों भाबै लानांगौमोन। मानोना बे बिटिआर एकर्डखौ लानानैसो आथिखालाव इउपिपिएलनि सरकारा दाजादों। बे बिथिंखौ नायोब्ला इउपिपिएलनि सरकाराव थानाय सुबुंफ्रा बे बिटिआर एकर्डनि माखासे दफाफोरखौ आयेनाव फरमेसन खालामनो थाखाय खामानि मावनांगौमोन। बेखौ नायोब्ला जों नुनो मोनो फारसेथिं जोंनि बे बिटिआर एकर्ड जानायनि उनाव माखासे एनडिएफनि गेजेरावबो गावस्रालायनायखौ जों नुनो मोनदों। बुंनो थाङोब्ला बिटिसिनि डिपुटि चिफ बिथां गबिन्द ब्रह्मआ रन्जन दैमारिखौ सोखानायनि बिथिङाव बा एनडिएफनि माखासे जेलाव थानाय सुबुंफोरखौ न'खरनि मानसिफ्रासो केस फाइलिं खालामनानै बेखौ बख'नांगोन बायदिसिना होननानै खोथाफोरा भाइरेल जालांबाय, नाथाय बे जोंनि थाखाय मोजां लैखोन नङा। बेनिखायनो आं मिजिं लायो गाबोननि फिथाइनि जोहै मोनसे टाइम बाइन्डिं खालामना होनानै बिटिआर एकर्डखौ बेसिकनि समनि गेजेरावनो इमप्लिमेन्टेसन खालामनांगौ होननानै भारत सरकारनो रोखा गान्थि खानानै होयो, आरो बे गान्थि खानाया जाहाथे जोंनाव मोगथां महर मोनो बेखौ मिजिंथिबाय। मानोना गाबोननि समावनो सागानगिरिफोर थामहिनबा बिटिआरनि सिगनेटारिफोरजों लोगोसे 12सा डेलिगेसन टीमा गाबोन दिल्लीयाव बड'लेण्ड टेरिटरियेल रिजननि माखासे सिमा दाजाबनाय, दानख'नाय, सोसननाय बायदिसिना बिटिआरनि माखासे दफाफोरखौ इमप्लिमेन्टेसन खालामनायनि खोथाफोरखौ सावरायगोन। बेखौ थोंजोङै दैदेनगोन दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथां दिपेन बर'आनो होननानै जों मिथिनो मोनदों। आरो बे सावरायनाया जाहाथे मोजां फिथाइ थायो, आरो 15 आगस्टनि गेजेराव बा 15 आगस्टनि गेजेराव जाहाथे बिटिआरनि माखासे दफाफ्रा जाहाथे मावफुंजायो, आरो बेखौ 15 आगस्टनि लाल किल्लायाव भारतनि प्रेसिडेन्टआ जि बिबुंथि होयो, बेयाव बिबुंथियाव जाहाथे बियो हाबनो हायो बेखौ नोजोर बोनानै गाबोननि सावरायनाय डेलिगेसन टीमफ्रा बेखौ नोजोर बोनो नांगोन। आरो जोंनि गेजेरावनो मोननै हान्जा बनसुआबो गाबोननो दिल्लीयाव जन्तर मन्तराव आलादा बड'लेण्डनि आवाज दैखांगोन, मास रिलि खालामगोन। बे मास रिलि खालामनायाव जाहाथे बिथांमोना बर'नि
जि आइडेन्टिटि गामसा दख'ना बेफोरखौ गाननानै जाहाथे रेलि खालामो बेखौ आं खावलायबाय। नाथाय ससियेल मिडियायाव आथिखालाव बनसुनि बा दैदेननायाव जि बड'लेण्ड बिनायनि जि दाबि बावहाय बाहागो लानाय सुबुंफोरखौ सोरबा हाफपेन्ट गाननानै लंपेन्ट गाननानै थांनाय आइजोफोरखौ लानानै बा सेंग्राफोरखौ लानानै गोबां खोथाफोर जोंनि ससियेल मिडियायाव फोसावनाय सोरखौबा हनिमुनाव थांनाय बायदि नुदों, सोरबाया आरो बुंदों बनसुआ बड'लेण्डखौ लाबोनो हाया बा बेबायदि, आरो बनसुआ मालाबाबो बड'लेण्डखौ लाबोनो हानाय नङा बायदि बायदि। फारसेथिं माखासे दैदेनगिरिफ्राबो बे हांगामानि जि बनसुनि जि थांखि लानाय बे थांखियाव अपज खालामनाय बायदि नुदों। जियानो जा जोंनो आलादा हादरखौ नांगौ हिसाबै साफ्रोमबो मानसिया आलादा हादरनि थाखाय मदद होनायनि गोनांथि दङ आरो बे आलादा हादरखौ जिखि जायानो दाबिया मानो दाबिबाय थादों बेयो जोंनि थाखाय मोनसे दावगानायनि साइनसो जानानै थागोन। मानोना बर'फ्रादि आलादा हादरनि थाखाय दासिमबो नांबाय दं आरो बेखौ बिथांमोना मोनसे समाव लाथारगोन बेखौ जों दिन्थिबाय थानाय जादों। बिनि थाखायनो जोङो आलादा हादोर दाबिग्रा सुबुंफोरखौबो जों बाख्नायनांगोन। नाथाय गाबोननि दिनाव सागानगिरिफ्रा थामहिनबा दिपेन बर'नि दैदेननायाव मा टपिकखौ लानानै सावरायनाय जागोन बेखौ आं JSP Advice 365 चेनेल गेजेरजों नोंथांमोननिसिम शेयार खालामनो नाजानाय जाबाय। सेथियावनो एबसु, NDB आरो NDBS UPPI आरो गासै मोनबा आफादफ्रा बिटिआर गोरोबथानि दफाफोरनि सायाव गोनांथारै सावरायनाय जागोन। आरो नैथियाव गाबोन 8 आगस्ट मोनाबिलिनि 2 रिंगायाव गोदान दिल्लीयाव नर्थ ब्लक नखर अनसाय बिफाननि मावख'आव सावरायगोन आरो बर' आफादफोरनि सा 12 थान्दै बिटिआर गोरोबथानि गासै दफाफोरनि सायाव सा सानजानि बिबान थानाय पीयूष गोयलजों गोनांथारै सावरायगोन। बिटिआर गोरोबथानि दफाफोरनि सायाव सावरायगोन, फिथाइ गोनां जागोन होननानै बिटिआर एकर्डनि सायाव जि दफाफोरनि सायाव जा थिरांथा लादों बे थिरांथा लानायाव बे सावरायनाया खोब फिथाइ थायगोन होननानै दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथां दिपेन बर'आ हप खालामदों, मिजिं खालामदों। मिजिंथियो बिथांमोननि जि सावरायनाया फ्रुइटफुल जागोन, फिथाइ गोनां जागोन होननानै आंबो मिजिं लायो। लोगोसेयावनो दिल्ली सल' फर सेपारेट स्टेट अर्गेनाइज बाय बड' नेशनेल स्टुडेन्ट इउनियन बनसुनि जि हाबाफारि बेबो मोजां रोखोमैनो जाफुंलांथों आरो जोंनि गेजेराव जेबो दाङाबाजि जायाबासिनो, जोंनि गेजेराव रावबो माबा मोनसे जाब्रबथाय जायाबासिनो मोजाङै मोजां बड'लेण्ड फारसे आगान होबोफिननो हायो बेखौ मिजिंथिबाय। लोगोसेयावनो बिटिआरनि एकर्डनि दफाफ्रा आथिखालाव बनसुनि नारसिननायावबो आगान मोनसे स्टेप दावगादों होननानै बिथांमोनखौ जों बरायनांगोन। मानोना बिटिआर एकर्डनि माखासे दफाफ्रा लेहेम जानायनि थाखायनो दिनै बर'फ्रा माखासे ससियेल मिडिया आरो बायदि फोसाव बिजोंफ्राव आर्टिकेल लिरनानै बा कमेन्ट होनानै बिटिआर एकर्डनि मेरिडियान डे बेफोरखौ बुंगासिनो दङ। थाबैनो बिटिआर एकर्डआ इमप्लिमेन्टेसन जानांगौ आरो बिटिआर एकर्डनि माखासे दफाफोर फैसानाय फसंथानफोरखौ गोख्रों भाबै जों सरकारखौ नारसिननानै जोङो बे खम समनि गेजेरावनो गायसनना लानो नाजानांगोन। नङाब्ला माबा मोनसे जाहोनाव बिटिआरनि दफाफ्रा इमप्लिमेन्टेसन खालामनायाव जुदि फेलें जायोब्ला जोंनि थाखाय बियो खोब लाजिनांथावना आरो जेननाय मोनसे एकर्ड जागोन, जायनि थाखाय बर'नि जारिमिनाव बे गोसोम हांखोजों लिरनानै थागोन। जों मिजिंथियो बिटिआर एकर्डनि दफाफ्रा मोजाङै मावफुंजालांगोन। दा बे बिथिंखौ नोजोर होयोब्ला बर'फ्रा आथिखालाव मोनसे एकर्डआ सिगाङाव गसंनानै दङ। बे एकर्डखौ मावफुंदोआबासिनो थोंजोङै जों आलादा हादोर सोरजिनायनि जि हांगामा बेयाव बारसोमजोबनोबो हायि बादि जानानै दङ। मानोना एकर्डनि माखासे दफाफोरखौ जों मावफुंजोबखांनायनि उनाव बा साक्सेसफुल जायाब्ला जों सेपारेट स्टेट अफ बड'सनि हांगामाखौ लायोबा साबसिन जागौमोन होननानै आं सानदों। आरो गुबुन फारसेथिं बे दफाफोरखौ जोङो साक्सेसफुल खालामनो नांगौब्ला माखासे अपोजिट लाइनजों थांग्रा बर' दैदेनगिरिफोरबो नांगौ जादों। मानोना बिटिआर एकर्डनि दफाखौ लेहेम खालामबाय थानाया जाहाथे थाबैनो जाफुङो बे बिथिंखौ नोजोर बोनानै माखासे पलिटिकेल लाइननि दैदेनगिरिफ्रा बा अपोजिशनाव थानाय पार्टिफ्रा जुदि नारसिनबाय थायोब्ला बिटिआरनि एकर्डआ खम समनि गेजेराव मावफुंजागोन होननानै आं मिजिंथियो। लोगोसेयावनो बिटिआरनि गादियाव जनाय माखासे दैदेनगिरिफ्रा जाहाथे बिथांमोना गावनि पलिटिकेल बेनिफिटखौल' सानाबासिनो नोंथांमोना दि बिटिआरनि सिगनेटारि बे सागानगिरि नोंथांमोना बिटिआर एकर्डनि माखासे दफाफोरखौ मावफुंनायाव
गोख्रोङैनो बिफाव लानांगौ बेखौ नोजोर बोनानै लोगोसेयावनो थाबावनाय NDP नि जि मोननो गोनां रां बेफोरखौ मोजाङै होयो आरो जेलाव थानाय माखासे जोंनि NDP बिदा फंबायफोरखौ खम समनि गेजेरावनो जों दिहुननो नाजानांगौ। कन्टेन्टखौ आं बारा गोबाव खालामनो साना, कन्टेन्टखौ बेखिनियावनो आं फोजोबनोसै। एसेनोसै, गोजोन्थों, खुलुमबाय।